नंगौ भारत आरो भुटान हादोरनि सोमोन्दोआ जोबोर गोजाम। आरोबाव बर'फोरजों भुटान हादोरनि सुबुंफोरा आंगो एबा खाथिसिन सोमोन्दो दं। गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय भारत आरो भुटान हादोरनि सोमोन्दोखौ खोमथा खालामनो थाखायनो इन्ड'-भुटान फ्रेन्डलि फुटबल मेच खुंनो लानाय जादों। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बिसा उदालगुरि जिल्ला आफादा फैगौ 10 नभेम्बर खालाराव सानसेनि हाबाफारिजों महनपुर हालामनि राङागरा बासिराम जोहोलाव गेलेग्रा फोथाराव बे फुटबल बादायलायनायखौ खुंनो लादों। हाबाफारियाव भुटान हादरनि हारिमु दिन्थिफुंग्रा हानजा आरो बर'नि मुंदांखा सेलेब्रिटि आर्टिस्टफोरनि मेथाइ खननाय मोसानायजों बे हाबाफारिया जोबोरैनो मेहेरगोनां जागोन। मख'नाय हाबाफारियाव जायगानिनो एमएलए चरण बर', उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी आरो गोबां हांख्रायजानाय आलासि बिथांमोनाबो बाहागो लागोन। बे लोगोआरि जोलुर गेलेनायखौ मेहेरगोनाङै जाफुंसार खालामनो थाखाय जोलुर एबा फुटबल नायनानै मोजां मोनग्रा आरो हारिमु सिबिसुला रायजो राजा नोंथांमोनखौ उदालगुरि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन एबा बिसानि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिसानि दैदेनगिरि बिथांमोना हांख्रायहरदों। गिबियावनो उदालगुरि जिल्ला बिसानिफ्राय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। फैगौ 10 नभेम्बर 2023 राङागरा बासिराम जोहोलाव रुरेल स्टेडियामावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिसा आरो भुटान बांथार एफसि बिसोरजों जों लोगोआरि फुटबल गेलेनाय लादों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ फैनानै बेवहाय बाहागो लाफैगोन। बे हाबाफारियाव जों रंगिना संगिना मोसानायजों लोगोसे मेथाइ खननाय गोबां हाबाफारि लादों आरो गुबुन जिल्लानिफ्रायबो जों आलासिखौ लेंहरदों। बेनिखायनो नोंथांमोनखौबो ज' फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै जों मिजिंथिबाय।